Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि बे दिनैनि गोदान भिडिअआव आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै आं मिटिंआव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। हाल्था फुनदों नै मिटिंआव थांनो ओंखारदों आरोना आङो लोगोफोर। थाबायनासो थांगोन न'नि गोजा आरोना। मा होनो 50 सनाथि मायथाइ 50 सनाथि मायथाइ मिटिंआव kamsengoi kiyo korabe बिदिबा भिडिअखौ नायलांदो लोगोफोर आरो जायफोर गोदानै फैदों अननानै सापर्ट खालाम आरो बेल आइकनखौबो टिं टं बाजायनानै होदो आरो नै फायखानासो लोगोफोर जोङो दुब्लिबारिजोंसो बारस'नानै फैबाय आरोना जोंहा नै फेमिलि ज' थांनो नागिरदों आरो नै साथामजों बिमा फिसा ओमफ्राय गेजेरना बिनानाव आरोना साथामजों जोङो बेरायहैनोसै आरोना माखासेफोर मालाय थांखांजोब्बाय जोंहाबो ओमफ्राय जोंहा दुब्लिबारिजों बारस'लांसै आरोना गल्डेन जुबली नायनो गारि भाराफ्राबो लामदा लाथारो नालाय दाहाय लामाफ्राव ससे मोनबायबायबा गाखोनोसै आरोना लोगोफोर मोजाङै थाबाय मोजाङै ओमफ्राय जोङो नै गारि मोनमारबाय आरोना लोगोफोर ससे बारस'नानै जों गारि मोनबाय नै गारि मोननानैसो रेहाय मोनबाय आरोना जि मेंखाबायमोन दुब्लिबारिजों बारस'बोनानै साथामजों ओमफ्राय नै सफैबायानो लोगोफोर दैमालु मोनफैबायानो नै सेन्टार बेयावनो लाखिखायो आरोना लोगोफोर गारिखौहाय इयावनो लाखिखायो जि गोजान थाबायलांनांगौ आरोना नै लाखिसिगोनसो आरोना बिनानावा नै जोंना गावदांदांथार ओमफ्राय नै मोनफैमारबाय फाइनेलि नुमारसिगोन आरोना गल्डेन जुबली लोगोफोरा सोर सोरहा नायनो गोसो गुदुं नायफैदोसो नै लोगोफोर ओमफ्राय नै सफैबाय मिटिंआ नै इयावनो जादों आरोना नै बिथिं मोनसे ओमफ्राय नै बिथिंहाय ओइ दुब्लि नुदोंना इयाव ओंखाम संग्रा बानायदों लोगोफोर नै ड्राइभाराबो थांबाय ओमफ्राय जोंहाबो नै थांसिगोन आरोना जोंहाबो नायसिगोन लोगोफोर दायो बारा मानसि जाथ'वाखै आरोना लोगोफोर माबायो मा होनो एकदम फार्स्ट जागोदानबो नङा बे जायैनि सिगांनो जोङो नायखादों आरोना लोगोफोर फार्स्ट खालि आरोना नै भलन्टियारफ्रा आगैमोनहा उन्दै उन्दै गोजाथार बाबामोनहा आइमोनहा होनदो नै मिटिंखौहाय नुहुरजेनबायानो लोगोफोर नुहुरजेनबायानो नै ओरैबायदि गुवारखा आरोना लोगोफोर दुब्लिबारियावहाय बेसेबांबा बिगा दं होनदोंलै बेयाव सेस बानायजोबखादों आरोना नैथिं ओंखाम जाग्रा इथिंहाय नै पेन्डेल लुदों मा होनो बेखौबा जौसां आरोना एक्जिबिसन बानायदों ओमफ्राय बैथिंहाय बिदिनो साहा लोंग्रा मेथाइ फानग्रा एक्सट्रा बानायदों एक्जिबिसनावहाय बिदिनो दख'ना बायदिसिना ओमफ्राय नै लोगोफोर थाग थिग जोङो आलासि लोगो मोनफैबाय आरोना लोगोफोर नै उदालगुरिनि आलासि आरोना लोगोफोर नोंथांमोना नायदो इनि आलासिफोरखौ बरायबाय आरोना नै बरायसिगोन आरोना लोगोफोर
अदालगुरिनिनो लोगोफोर गारि गाखोनायखौसो मोनफैदों जोङो नङाबा मोनफैलामोन उल्थासो थाना होबाय बाइकैनो हाबसिगोन बिसिनि बाइक दोनग्रा दोनफैयो नङा बेलेग बिसिना हो नङा बेलेग बाइक दोनग्रा बेलेग नुदोंहाय थांनाय बायदि नुदां गाबोन नुगोन बुरजाथार माथो ग्रोब लोगो मोनफैखादों थांजोबा लाइन लाइन हेल' लोगोफोर दायो उदालगुरिनि आलासिमोन बाबामोनखौ बरायखांबाय आरोना ओमफ्राय नै दायो जोङो हाबनो मोनबाय जोङो एन्ट्रि खालामनो मोनबाय आरोना लोगोफोर नै जों हाबनाय ओमफ्राय बैथिं ओंखारनाय आरोना ओमफ्राय दायो नोंथांमोनहा नायलांदो आरोना आं नोंथांमोननो मा दिन्थिनो हायो दिन्थिनोसै आरोना लोगोफोर नै गेटखौ बरिया साजायखादों आरोना नै बिराद गुवारखा आरोना लोगोफोर बेरायख'नो हागोन ना हालाथाय बेरायनोसै होमबाबो आथिं सालायनाय बेरायगोन आरोना जोङो भिडिअखौहाय आङो एसे लेट हगारनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनहा लेट हगारबाबो नायलांदो आरोना लोगोफोर मिटिङाथ' बायबाय आरोना दिनैनो लास्टमोन आरोना लोगोफोर मिटिङाथ' बायबाय ओमफ्राय होमबाबो हगारबाय आरोना आङो भिडिअ लानानै दोनदोंमोन नालाय ओमफ्राय नै बेयावबो नै बिदि साजायदों आरोना लोगोफोर बेनो गोदोनि मुंख्लं बाबामोनखौहाय नै इयावहाय
साजायनानै दोनदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो डाइरेक्टयै सिद्दा थांसै आरोना लोगोफोर एग्जिबिसनावहाय थांसै आरोना जोङो। ओमफ्राय नैथिं हाबनो मोनानो, ओंखायनो नैथिंहाय फैबाय आरोना लोगोफोर। उदालगुरिनि आलासिमोन फैदों नालाय, ओमफ्राय जों नैथिं थांनोसै आरोना माने थाबायबाबो थाबायख'नो हाखाया नै। ओमफ्राय नै दायो सफैबाय आरोना लोगोफोर। नैबेनो आरोना एग्जिबिसना। फैसा होनानैहायसो हाबनांगौ आरोना बेयावहाय 20 थाखा लायोनो। ओमफ्राय दिनै लाथ'वाखै आरोना, दिनै फार्स्टखाय दिनै लायाखै आरोना। ओमफ्राय जोङो दा इयावहाय एन्ट्रि खालामनोसैलाय आरोना, नैथिं हाबनाय ओमफ्राय बै फारसेथिं ओंखारनाय आरोना लोगोफोर। नै दासो जि माल साल लाबोदों। नायदो गोजौआवहाय मा मा लिरदों, नोंथांमोना फरायनानै लादो। नायदो आरोना, नायदो बाव दख'नाया नै। मा होनो बे एग्जिबिसनावहाय मा होनो गोदो आबै आबौनि न', गोदो बर'फोरा माबायदि थायोमोन बेखौहाय दिन्थिफुंनाय दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो बेखौनो नायहैगोन आरोना। नायदो ओमफ्राय नै दख'ना गोजाखा, दख'नाल' बांसिन फानखादों आरोना लोगोफोर। दख'ना गोजाखा आरोना, सोरगिदिं दख'ना गोजा नै। ओमफ्राय नैबेयावबो स्टेज बानायदों आरोना लोगोफोर नै। इयावबो मोनायावहाय जागोनदां फांसनफोर। इयावबो सोरबा मोसाफैनो गोसोबा मोसाफैनो हागोन खोमा आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं इनि फांसनखौहाय खनसेबो नायनाय जायासै आरोना। नै स्टेजखौहाय बरिया बनायनानै दोनदों आरोना। गेजेरखालि दिन्थिदोंमोन खोमा इयावहाय, ओमफ्राय आं हाबनाय जादियाना, फैसा लादों ओंखायनो हाबासै आरोना आं इयावहाय। ओंखायनो नुदिया आङो इयो स्टेजावहाय मोसानायखौ नुदिया आरोना आङो। ओमफ्राय जोङो गोदो बर'फोरनि न'आ माबादिमोन, माबादि थायोमोन बेखौहाय नायहैसै आरोना आबै आबौमोननि न'आवहाय। ओमफ्राय इलाय नैबेनो आरोना लोगोफोर। नै नुहुरनाया थुरिनि माबानि मा होनो नारानि न' आरोना लोगोफोर। गोदो थुरिनि न', नारानि न' लुनानै थायोमोन नालाय गोदो। दायो नायफैबाय, नै दायो सफैबाय लोगोफोर। नायदो आरोना गेटआ बेनो। ओमफ्राय गेटआव मा मा लिरदों नै नायदो। ब्रह्म धोरोमारि न'खर आरोना लोगोफोर नै। ब्रह्म धोरोमारि न'खर। मा होनो ब्रह्मफोरा माबायदि थायो, माबायदि माबायो बेखौहाय दिन्थिनाय आरोना। नैथिं गय बागान, गय गायदों नै। ओरैबो गय गायदों। ओमफ्राय ओरैहाय नै इयो जाहैबाय फुल बागान लोगोफोर। ओमफ्राय नै मन्दिराथ' नुहुरखाबाय। ओमफ्राय नै जि मोजां लुदों आरोना नै नाराजोंनो। ओमफ्राय नैयो सिबिसालि आरोना नै, अनसुंथाइबो होनो हायो। सोरहा होनो गोसो होनो हागोन आरोना नै अनसुंथाइ। नै बेनो जाहैबाय मन्दिर आरोना लोगोफोर, मन्दिर। जोंनि बर'आव होनो सिबिसालि होनो आरोना जोंनि बर'आव। साइडआवहाय फुल गायनाय दङ आरोना नै। ओमफ्राय आब'मोनहा दासो नुसनफ्लांबाय आरोना आङो आब'मोनहा नै मालाय भिडिअ बानायलायगासिनो। दिनैसो नुबाय आं फेस टु फेस। भिडिअ बानायदोंमोन आरोना लोगोफोर, बानायखांबाय खोमा इसोरो। ओमफ्राय हाय होनलायदों आरोना, आब' मोनदांथिया हाय होनदोंमोन। ओमफ्राय आङो फट' लाबाय आरोना इसोरजोंहाय दसेनो। ओमफ्राय नै
बाख्रि नायफैबाय आरोना आङो फट' लाखांनानै नैबे गोदोनि माइलि दोनग्रामोन आरोना नै माइलि दोननाय डिजाइन ओमफ्राय नै आइया बिराद मेंबायनो ओमफ्राय सियाराव जिरायथ'बाय आरोना ओमफ्राय नै आबैया मुस्रा सादों आरोना गामसा दानो मुस्रा गैलानो ओमफ्राय मुस्रा सादों आरो आबैया दायो इसिनि न'आवनो फैदों आरोना जोङो नै इसिनि न'आ बेनो आरो जि मोजां सोंनानै लादों ओमफ्राय नायदो गोदो माइलि दोनग्राया माबादि दोनोमोन नैबे जाहैबाय दुगैग्रा बे जाहैबाय दुगैग्रा नै ओमफ्राय ओरैजाय मैगंबो गायदों गयबो गायदों गेजेर गेजेर मैगं नै ओमफ्राय इथिं हासिनि ओमफ्राय बे हासिनि बे रयना ओमफ्राय नैबे हुकेन सिनायलायलांला आरोना लोगोफोर बेयाव गोजौना बावखा ओमफ्राय बे खफ्रि आरोना नैखौबा मा होनो बेखौहाय लिरदिया ओमफ्राय नैबे जुंगाल ओमफ्राय नै मै ओमफ्राय दांगुर ओमफ्राय नांगोल बेखौथ' मिन्थिखायो लोगोफोरा ओरैजायबो गय गायदों आरोना लोगोफोर नै उनथिंनि भिउआ इदि आरोना ओमफ्राय जोङो ओरैजाय आइमोना ओमफ्राय आङो ओरै मैगं गायनायखौबो नायफैबाय आरोना नैथिंहाय खिग्रा हासुग्रा बानायदोंमोन खोमा आंखौ नायदिया नै मैगंखौ नायबाय आरोना आङो मैगंआ नैयाव ब्रकलि गायदों ओमफ्राय कबि गायदों कबिनि मैगं थिलि लिरनानै दोनदों आरोना दिन्थिफुंनायसो नालाय लोगोफोर बै फारसेथिंहाय गलि आरो माइहुं दङमोन आरोना ओमफ्राय आं नायदिया ओमफ्राय न'खौहाय हाबनानै नायनोसै आरोना आङो नैबे जाहैबाय न'मा न' आरोना ओरैनो दिन्थिनायसो नालाय लोगोफोर नै इदि एसे जि जोम दोननाय दङमोन आरोना ओमफ्राय नै इथिंहाय बेग दोननाय दङमोन ओरैनो दिन्थिनायसो नालाय ओमफ्राय नैयावबो नायनोसै आरोना नै गोदोनि मुंख्लंफोरखौहाय पिकचार सिथाबनानै दोनदों आरोना नैबे जाहैबाय गाहाय न' आरोना गाहाय न' नै बिराद बेग दङ आलासिफोरनि बेग दोनदों खोमा ओमफ्राय नै दायो बेखौ नायखांलायबाय ओमफ्राय दायो ओंखाम संग्राखौहाय नायनोसै आरोना जोंनि ब्रह्मनि ओंखाम संग्राया माबादि जायो नै बेयावसो मोजां आराम साजायनानै दोनदों आरोना ओंखाम संग्रायाव नै गेस दङ ओमफ्राय नै अरदाब बानायनानै दोनदों गोदोनि अरदाब साराय दोबसि दंबोजोबो आरोना लोगोफोर संनानै जानो हायो ओमफ्राय दायो नायखांलायबाय दायो थांनोसै बिराद मानसि दङ आरोना लोगोफोर फट' लासोदों मानसिफोरा ओमफ्राय आइया जि दानोनो आइ जि दानायखौहाय दसे नायनोसै आरोना आइया जि दानानै देखायसिगोन दे लोगोफोर नोंसिनो आंहा दादिया आइया दाबाय आरोना एसे दानाय नायबाय माबायदि जि सोंनानै दोनदों आरोना बिसोरो गोदो बर'फ्रा जि दाखायोमोन नालाय न' गावबागाव इसानसालि थाजोबोमोन आरोना जि दायै गावबागाव दानानैसो गानखायोमोन आरोना गोदोना
दाथ' बारा दानायानो गैला बायनानैसो बांसिन गानसै आरोना दाथ' दानाय नायबाय आरोना नै दायो ओंखारबोबाय जोङो ओमफ्राय नै आदाखौहाय लोगो मोनबाय आरोना आलुफारानि आदाखौ लोगो मोनबाय नै ओमफ्राय दसे रायलायबाय आरोना आइया ओमफ्राय आंहाबो गोजांबाय ओंखायनो सुइटार गानबाय आं गोजांनायखाय गाननानै लानोसै आरोना ओमफ्राय बेरायबाय थानोसै गोजांबायना आरो आङो आखाइ हाफसो गाननानै फैदों ब्लाउसआबो नोंथांमोना नायलांदो आरोना लोगोफोर अबाव बेरायो हनै दानिया माबाया नारें खमलाया हासुग्रा खिग्राया हनै नै गोसोम गोसोमैनो लाइट जोंहांबायानो नै मोनाबायना नै लिप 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 जोंबाय आलासिफोरखौ नायनो हायोमोन बाबामोन नायनो हागोन ना गुरु उन्दुग्रा गोजा आरोना इयो लोगोफोर बेनिफ्राय एकदम फुरा उन्दुग्रा गोजा दिनैसो आलासि फैदों आरोना दिनैसो फैखादों आलासिफ्रा दे नै हौवाफोरनि खोमा इयो बारा गैया दिनैसो फैखादों बेलाय इसोर माखासे अबेनिथाय इसोरो फैगासिनो ब्रा नै फैगासिनो हा नायनि आलासिफोरखौ आदामोन गोजा महिलाफ्रालाय अबाव थायो इया लांदां माथो दे महिलाफोरनि आरोना इयो आइमोफोरनि गुवारथार मालाय आखाइ गोलावखौ माबा होयो गोजाङाखै ओइ आलासिफोर उन्दुग्राखौ नायदों थांसैलाय हनै थान्दै मेल सासि नुयो लोगोफोर दायो मन्दिर नायनोसै आरोना मन्दिर मोननै लुनानै दोनदों आरोना बेयावहाय अखन्द लाखिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय अखन्द लानासो अपेनिं खालामगोन आरोना दा अपेनिं खालामथ'वाखै बेयो फार्स्ट खालिमोन नालाय सेकेन्ड खालि मा होनो थार्ड खालिसो अपेनिं खालामगोन आरोना ओमफ्राय आंहा भिडिअ'आनो बिराद लेट जाबाय आरोना हगारनाया
थाब हगारनांगौमोन आरोना होमबाबो नायदो लोगोफोर दायो मन्दिर नायनोसै आरोना नै बिदि साजायनानै दोनदोङो जोंहा आलासिमोन थाग्राखौहाय नायबोबाय आरोना बाबामोन थाग्राखौहाय नायबोबाय ओमफ्राय नै दा मन्दिर नायनोसै बेखौ दा अपेनिं खालामथ'वाखै आरोना लोगोफोर अपेनिं खालामथ'वाखैमोन नै नायदो लोगोफोर नायनानै लादो नै जैग'खौहाय फुङावहाय ओइ माबाथिं ओइ खनाथिंहाय बानायदों आरोना बेवहाय आं देखायदिया इयाव होबाय थादों आरोना इयाव होथ'वाखै इयावहाय अखन्द लाखिगोन आरोना लोगोफोर अखन्द लाबा नुगोन आरो मोजां बानायनानै दोनदों नै लोगोफोर ओइयावहाय माबा लिरनानै दोनदों आरोना लोगोफोरनि मोदाय इसोरा अर खुगाजों जायोनो लोगोफोर बिदि लिरनानै दोनदों आरोना लोगोफोर इसोरखौनो माने मोदाय होनदों आरो सिबिसालिखौहाय नायबोनानै ओमफ्राय नै दायो जोङो नैबे खाम्फाखौ नायफैबाय आरोना ओमफ्राय जेबो लिरथ'वाखैहाय ओमफ्राय बेखेवथ'वाखै आरोना अखानायैसो बेखेवगोन आरोना लोगोमोन बेखौ नायफैबाय आरोना जोङो होमबाबो कालिचरन ब्रह्म आरोना गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि खाम्फा इयो लोगोफोर ओमफ्राय नै इखौ नायखांबाय ओमफ्राय नै जोङो इथिंहाय आलासि फज'ग्रा आरोना नैबे इयाव न' लुनाया इयाव आलासि फज'ग्रा इयावहाय बेखौहाय एसे नायफैबाय आरोना जोङो नै लामासिमल' आरोना ओमफ्राय हाबासै जोङो फट' लाबाय ओमफ्राय थांबाय आरोना जों हाबासै रुंसारि जाग्राफोरनि माबा नामाथाय बेवहाय हाबासै आरोना जोङो ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दायो ओंखाम जाग्राफोरखौ नायफैबाय आरोना ओंखाम जाग्राखौहाय माबायदि बिराद गुवार बानायदों आरोना लोगोफोर नैबे पेन्देल मोनसे ओमफ्राय ओइ मोनसे दंबावो इदिनो गुवार आरोना मोननैखा आरोना ओंखाम जाग्राया मोननै बानायदों ओमफ्राय ओरैनो नायफैदों आरोना लोगोफोर जोङो ओंखाम जानानै फैखादोंमोन जालांबालाय हायोमोन आरोना दिनै ओमफ्राय होमबाबो जायासै आरोना जोङो जानो हायोमोननो जायासै ओमफ्राय ओरै इथिंबो बाहेरायाव थांग्रा लुदों आरोना ओमफ्राय जोङो बाहेरायाव थांनानैहाय दसे जिरायफैबाय आरोना नै मैगं हाग्रायावहाय दसे जिरायनानैहाय न'आव थांसै आरोना नै ओमफ्राय आङो आलासि मैगं हाग्राफोर उन्दुग्राखौ नायफैबाय आरोना ओमफ्राय नै ओंखाम संग्राखौबो दसे नायबाय आरोना आङो बिराद संनांखासिगोन आरोना इसोरो नै बिराद खस्थ' मोनखासिगोन इसोरो बिराद बुरजाथार आरोना गिदिरथार ओंखाम संग्रायाबो मिटिंनि नालाय आरो ओमफ्राय जोङो फैबाय लोगोफोर न'आव थांनोसै आरोना नायलांदो थांसै जोंहा ओइथिंसोमोनथ' ओरैजाय आयै बै फारसेथिंथ' गेटआ जाबाय औ थ' ओरैजाय हो होमबाबो गेटआद्राय जायो जोंना मोखां नुला रौ हाय होनहरलाय थांसै जोंहा होनलाय थांसै जोंहा न'आव थांसै मोनाबाय ना गैलालै जेबो नुला मोनानायाव बिदि नुबाय आरोना नै ला फुरा मोनाबाय ओंखाम जाबा ओंखाम जानो हायोमोन खिन्थु जाला आरोना जों थांसै गाबोन फैसैलाय फैबायानो थागोन ओरैसै लामानि भिउआ सोर नै ओमफ्राय मा होनो
जोङो ससे फैनानैहाय दैमालु सेन्टार मोनोना बेयावहाय जोङो फिथा जालांनो होननानै हाबबाय आरोना ओमफ्राय नै लाबोबायानो फिथाखौहाय ओमफ्राय दायो जानोसै लोगोफोर नोंसोरो नायलांदो आरोना साजोंहाय फिथाजोंहाय गुसु जाखाबाय जालांसै आरोना लोगोफोर गुसु जाखाबाय आरोना मोनाबाय आरोना ओंखामबो जाबोनाय जायासै ओमफ्राय न'आव जाहैनोसै ओंखामखौहाय दायो नायलांदो फिथा जानायखौ न'आव लांनानै जाहैजागोनदांहाय ना जाबाय उल्था उल्था जामारदों माया गस्लाया साहा लोंखांबाय दायो थांसै फैद'